Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथां खावनि YouTube channel बारायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअआ जाहैबाय लोगोफोर आं मोनसे निउस मोनदों बे निउसआ मा होननानै बुङोब्ला नोंथांमोना हयथ' बे निउसखौ नुखाबायबो जानांगौ ओमफ्राय जाय नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअ क्लिपनि गेजेरजों नायलांनो हागोन ओमफ्राय बे भिडिअ क्लिपआ जाहैबाय सिबिरानिनि आं ससे बे भिडिअ क्लिपखौल' इउज खालामो ससेल' ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोबानो जाबाय ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन बिदिबा नैबे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो लोगोफोर नखर संसार थाखानायनि उनावबो गुबुनजों मोजां मोनलायनायनि गिख्रंथावना फिथाइ सासे बर' आइजोआ बुथार जानो गोनां जाबाय फिसाय आरो फिसा थाखानायनि उनावबो रिता बर' मुंनि आइजोआ मुस्लिम हौवाजों मोजां मोनलायदोंमोन नाथाय सिखावै मोजां ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुखाबाय बे भिडिअ क्लिपखौ नुनानै माबादि मोनखो कमेन्ट खालामहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय जेसेबां नुबाय एसेबां निउसफ्राव नुबाय थैनाय बुथारजानाय गुबुन हारिजों गोसथोलायनानै थेवबो दिनैसिमबो बे हुदाखौ गाराखै आरो जोंनि बर' आइजो माखासेफ्रा गासिखौबो बुङाखै दां बर' आइजो माखासेफ्रा दासिमबो बे आखल आखुखौनो गाराखै आरो नै दिनै खोनालायबाय एसे सिगाङावबो खोनादोंमोन बांगाल हौवाजों गोसथोलायनानै बुथारजानाय आरो नै दा खोनाबाय बेनाथ' फिसाय थाखासेयावबो बांगाल हौवाजों गोसथोखुमानाय सिरि दा मा मोनखो बेनि साजाखौ गावनो भुगिनांबाय गावनो मोनबाय दा मा मोनखो गोसथोदों बायदि मोनदों ना सासे हौवाजोंनो जानोबा जा मोनजाखायो सुख सान्थि रायजोखौ सासे हौवाजोंल' मोनजायो सानै साथाम लानानै सुख सान्थि रायजो मोनजाया माब्लाबाबो जोंनि बर' आइजोफ्रा माखासे बर' आइजोफ्रा मा सानो गावखौनो गाव बांगाल हौवा गोसथोनो मोनबा जे गावखौनो आं बिराद स्मार्ट सानो ना मायो आं बेबादिसो बुंनो लुगैयो आरो जे हाबा जाखानानै गुबुनजों गोसथोलायनानै एकदम गावखौनो सिख्ला बायदि मोनो ना मायो बे बिसिनि माबायाव दङासो बिसिनि जाय नैबे गुबुन हौवा गोसथोनाय गोसथोनाय नङा हौवा थाखासेयावबो गुबुनजों लाइन मारो बैफोरबायदि मानसिफ्रा गावखौनो गाव सिख्ला सानो ना मायो बिसिनि माइनावसो दंसै आरो बिसिनि माइनाव मा दं बिसिनि माइनाव ओरैबायदि गुबुन हौवाजों गोसथोबाय गुबुन हौवाजों फिसाय थाखासेयाव गुबुन हौवाखौ गोसथोबाय गुबुन हौवाजों बेरायबाय बेबादिल'सै आरो ओमफ्राय बिसिनि माइनाव जेबो गैला खालि हौवाजों बेरायहैबानो जायो फन रायलायहैबानो जायो बेल'सै आरो ओमफ्राय गाव जि संसारखौ एथ' गोलाव संसारखौ माबोरै जालांगोन मा खालामलांगोन फिसाखौ मा फोरोंलांगोन बेफोरनि बागै बिसिनाव जेबो साननाय गैया नोङो फिसाया बहा थांदों सोरजों गेलेहैदों बेखौनो थाल लानो सम मोना बिसोरो ओरैबायदि मबाइलाव बेस्थ' जाखायो बिसोरबायदि मानसियाना ओमफ्राय दिनैसिम बेबायदि आखल आखुखौ गाराब्ला जोंनि बर' हारिया बेबायदियैनो गोदाव सोराव जाजोबगोनखौ आं सानहरो आरो खिन्थु ओमफ्राय आंबो बारा जेबो बुंला बुंबाबो लाब गैखाया बुंबाबो लाब गैखाया बिसिनि खरा ओरैबायदि दा निउसाव नुबाय बे निउसाव नुनानै सोलायनोबो रोङा बिसोरो आं गुबुन हारि गोसथोनायखौ गारसै आं हौवाखौनो गोसथोला आंना फिसाय दंखायो बेफोरबायदि साननायानो फैबावा बिसोरनाव ओरैबायदि देखायसिनदोंसो निउसफ्राव नुबाय भिडिअफ्राव नुबाय मेरला जाबोनाय नुबाय बेफोरबायदि जाथायखौ थेवबो सोलायनो नागारै देखायसिनगासिनोसो आरो ना बारानिफ्राय बारासो जागासिनो मा जालांनो हमखो जोंनि बर' आइजो हाबा जाखानाय हिनजावफ्रा सिख्लाफोरनिफ्राय बिसोरसो बांसिन हौवा गोसथोनो हायो दामानि नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहर जाबाय आं बुंनाय खोथाफ्रा सैथो नंगौना नङा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहर ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामला भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबसक्राइब खालाम दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय।